हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दा लोगोफोर आयुष डिपार्टमेन्टआव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन एग्जाम डेट होबाय दा बबे पस्टआ एग्जाम जाग्रोगोन आं नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोगासिनो दङ स' बेखायनो फुल डिटेल्स नोंथांमोना भिडिअ नाय अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनजोबगोन आरो गुबुन गुबुन पस्टआव नोंथांमोना एग्जाम होनो गोनां दङ दा जायफ्रा हेल्थ डिपार्टमेन्ट आयुष नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बेनि आपडेट लाबोदों दा गोबाव खालामा जों थांगोन फै अफिसियेल साइटआव देन बेनिफ्राय जोङो नटिफिकेसन नायगोन आरो जों एग्जाम डेटखौबो जों बेयाव नायगोन दा लोगोफोर आं फैबाय अफिसियेल साइटआव देन बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा लेटेस्ट आपडेट नायनोब्ला गाहायाव फैनांगोन स' गाहायाव फैनाय लोगो लोगो इन्टारभिउ डेट ओंखारबाय आरो गुबुन गुबुन पस्टआ नोंथांमोना लासैनो ओंखारजोबसिगोन DHS नि एग्जामाबो डिसेम्बरावनो चान्सआ दङ दा जों गोबाव खालामा नैबे आयुष डिपार्टमेन्टनि आनजादा माब्ला जागोन जों बेखौ नायग्रोनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन दा लोगोफोर नै एग्जाम डेट ओंखारबाय 5, 6, 7, 8 डिसेम्बर बेयाव मेडिकेल अफिसार बेनिफ्राय रेजिडेन्ट मेडिकेल अफिसार बे मोननै पस्टआ जाग्रोसिगोन आरो नोंथांमोना इन्टारभिउ टाइमाव गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफाजोबनांगोन अरिजिनेलखौहाय बेनिफ्राय फट' लांफाबानो जाबाय बेनिफ्राय रल नाम्बार होखादों स' नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जाबाय स' नोंथांमोना 40 साननिफ्राय थांनांसिगोन स' बेनिफ्राय गुबुन पस्टआ नोंथांमोना उनाव फैगोन आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा लोगोफोर DHS नि एग्जामा डिसेम्बराव चान्सआ दङ आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन बेनिफ्राय नैबे आयुषनि गुबुन गुबुन स' नोंथांमोना गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन आरो जेब्ला फैगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन नोंथामोना दा बेनिसिम लोगोफोर दिनैनि आपडेट आयुष डिपार्टमेन्टनि एग्जामनि बागै नोंथांमोना गोबां सोंदोंमोन दा एग्जाम डेट ओंखारगासिनो दङ आरो नोंथांमोना थाबैनो आं आसा खालामो गोदान एग्जाम डेट ओंखारगोन गुबुन गुबुन पस्टआ